Kailash Diju Award for Best Action Director. रुंसारि कैलाश दिजु स्वर्गीयारि बिथांनि जोनोमा आथिखालनि बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय सिजौमा गामियाव इं 1983 मायथाइनि 1 जानुवारि खालारखालि जादोंमोन। बिथाङा सासे गोख्रों हारिमु सिबिसुला फावखुंगुर आरो सोरखारि फरायसालिनि सासे फोरोंगिरिमोन। बिथाङा सिमांनि हौवा गोदान, थांखि गैयि समाज बायदि सावथुनफोराव फाव खालामदोंमोन। बिथाङा थांनाय इं 2024 मायथाइनि 29 फेब्रुआरि खालाराव रुंसारि जालाङो। बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों बेखौनो गसाइनि सेराव आरज गाबहरनाय जाबाय। The nominees are जोंसा सामनि थागिबि आसामखौ बुखावना जोंनो बड'लेण्ड रायजो नांगौ आरो बेनि थाखाय जों जोंनि जिउ होगोन, जों थै होगोन, थेवबो जों बड'लेण्ड सोरजिगोन। जय बर' हारिनि जय! जय बर' हारिनि To do the honor, I would kindly like to invite Shri 6th Bodo. তুমি হেৰি পৰা লোৱা, আশীটা পৰা লোৱা, আশীটা। Good evening. The best action director award goes to Kenny Musumutari for Kisar film Janfi Paini Pisam. Thank you. Rupees. So he will be felicitated with a trophy. And the aroma is actually for Kenny Basmatari. So that is reserved for him. So let's give a big round of applause for the team. The winner of 50,000 rupees. And it's an inspiration actually to continue to do more, to give better productions in future. Thank you very much.